दीपावलीनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय जा नैबे खुंग्रिं आक्साबारिया 25थि श्री श्री बिमा ब'ग'बती फुजा बे फुजाखौ दिनैहाय बिथांमोनहा 31 माबानिफ्राय नैबे अक्ट'बरनिफ्राय लानानै जोंहा 1 नभेम्बर बे साननैनि हाबाफारि लानानै बिथांमोनहा बोसोरफ्रोमबो दिनैहाय होबोबाय थानाय जादों। दिनै फैयै फैयै जों नुबाय 25थि बोसोर थामहिनबा रुपाथि मायथाइ बिथांमोनहा फालिनो सिगांदों आरो जों मिथिबाय दिनै 1999 मायथाइनिफ्राय दिनै जागायनानै दिनै बे 25 बोसोराव बिथांमोनहा आगान होबाय आरो बियो जोंनि थाखाय मोनसे धोरोमारि मोनसे फोरबो, धोरोमारि मोनसे फालिथाय आरो बे फालिथायनि गेजेरजों आक्साबारि गामिया दिनै गामिनि जे लोमजा साजा जानाय, दुखु दाहा जानाय, खैदां खैफोद जानाय बेनिफ्राय जों बोरै रैखा मोननो हायो। गामिनि जोंहा आबाद मावनाय, बे आबाद मावनाया जाहाथे मोजाङैनो फिथाइ थायनो हायो बेनि थाखाय बिथांमोनहा दिनै बोसोरफ्रोमबो बे फुजानि गेजेरजों दिनै इसोरनि फारसे जे सिबिथाय बा फुजिनाय बे खामानिखौ बिथांमोनहा मावबोदों। आं आसा खालामगोन बे फुजानि गेजेरजों जोंनि गामियाव थामहिनबा आक्साबारि गामियाव गोरोबलायैनि गेजेराव खौसे बे थासारिखौ बिथांमोनहा निसय सोरजिनो हागोन। आक्साबारि गामिया रांखान्थि बिथिङाव, समाज बिथिङाव, धोरोम बिथिङाव, थुनलाइ बिथिङाव बायदि बिथिङावनो बिथांमोनहा निसय बेखौ हमथानानै दिनै लाबोगासिनो दङ आरो गोदान जोलैफोरखौ बिथांमोनहा निसय गोग्गो लामाजों दैदेनलांनो निसय नाजागासिनो दङ आरो बे गामिनि गेजेरजों बिथांमोनहा फैबाय थानाय समाव गोदान जोलैया बे बिबानखौ लानानै आब्रुथियै मावनांगोन आरो मावनो हायोबा मोनसे गामिनि जे आदर्श, गामिया मोनसे जौगाखां जानांगौ, गामिया मडेल जानांगौ। जोंनि साननाय हनाय मावनाय दांनाय बेफोर गासैबो आदर्श सानस्रिया गामिनि गेजेरजों निसय बेरखांनांगोन आरो बेखौ मुलुग दरबाराव फोसावनांगौनि थाखाय जों दिनै खामानि मावनांगोन आरो बेखायनो नैबे फुजानि गेजेरजों साफ्रोमबो जोंनि अनलायलायनाय, गोरोबलायनाय, फोथायलायनाय, सिबिलायनाय, फुजिलायनाय बे आदर्श सानस्रिया निसय नैबे फुजानि गेजेरजों जागोन आरो दिनै बिथांमोनहा निसय फुजा फालि होगोन गाबोन आरो साफ्रोमबो रायजो राजायानो बे मन्दिराव फैनानै बिथांमोनहा निसय इसोरनि फारसे बिथांमोनहा आर'ज गाबगोन आरो फुजिगोन आरो इयुननि थाखाय थांनानै थानायनि थाखाय बिथांमोनहा निसय इसोरनि फारसे बोर बिगोन। बेखिनिखौ आं मिजिं खालामो। आं आसा खालामगोन निसय बे गामिया आदर्श गामि जागोन आरो बे आदर्श गामि जानानै जाहाथे मुलुगनि सुबुंफोरनो, जोंनि ओनसोलनि सुबुंफोरनो बिथांमोनहा निसय देखायनो हागोन, आं बेखौ मिजिं खालामो। खुलुमबाय। बे जोंनि आक्साबारि गामिया जोङो 25 बोसोर जाबाय। बे 25 बोसोराव देग्लायबो जोङो गामाखालि बोसोरनि बायदि खुंनो थाखाय साननैनि हाबाफारिखौ लानानै लाहार फाहार जों दिनै जागायबाय। दा बे समावनो जोङो आलासिबो बाहाय लेंहरनाय जादोंमोन। जोंहा आलासि हिसाबै लेंहरजानाय बिथाङा जोङो मेन गेटखौ हास'नानै होबाय। दा बे समाव जोंहा दा जोंनि बिमा ब'ग'बती मन्दिरनि जे जोंहा फुजा बेखौ जोङो बहायसिगोन दान्दिसे सम थानानै। दा जोंनि फुजा होनाय मेन उद्देश्यआ बेनो, दा जोंनि मानसि माहारिया जिउ दं हिसाबै जाहाथे जोंनि बे गामिनि संसार जानाय साफ्रोमबो आइ आफा गथ' गथाया जाहाथे मोजाङै मोजां जिउ रैखा मोनथों, जाहाथे बेजों लोगोसे जोंनि आबाद फोथाराव आबाद मावनाय बायदि बायदि बिथिं, फरायनाय बिथिङाव बायदि बायदि बिथिङाव जोङो जाहाथे मोजाङै मोजां बायदि मैया एक्सिडेन्ट जाया, आलो गोजोनैनो जाहाथे दावगालांनो हाथों। बे आसायै जोङो बे बिमा ब'ग'बतीखौ गोदोनिफ्रायनो जोंनि बिमा बिफा गायसननानै होलांनाय हिसाबै जोङो फालिबोगासिनो, जों दाबो फालिदों आरो अरायबो जोङो फालिलांबाय थागोन। बेखिनिखौनो आं बुंनानै थाथ'नाय जाबाय। मा हाबाफारिखौ लानानै नोंथांमोना साननैनि हाबाफारिया दिनै जोङो मन्दिराव जोङो रायसनजेननाय लागोन। गाबोन सोरांबानो जोंनि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाया गथ' गथाय लोब लोब प्रसाद लानानै बाव खुलुमहैगोन। बेवहाय जोंनिल' हखल गामिया नङा, बेवहाय जोंनि खाथि खाला रायजो राजा माखासे गामिनि बिथांमोनाबो आइ आफा बिथांमोना फैयो आरो बेजों लोगोसे जोंहा गोजान गोजान जायगानिबो जोंहा बाहाय माखासे दर्शन जानाय दङ। दा बिथांमोनाबो बे दर्शनाव मन्दिराव गाबोननि समाव बिथांमोनाबो बाहाय फैबावगोन। बिदिनो बोसोरफ्रामबो फैखायो। दा बे हिसाबैनो बिथांमोनहा नैबे जोंनि आक्साबारि जे बिमा ब'ग'बतीनि मन्दिराव एसे लाब जानाय बायदि मोननानै फोथायनानै बिथांमोना खुलुमफैयो। बे हिसाबै आरो गावसोरनि गोसोआव साननानै मा मानिनाय दं बेखौ मानिनायखौ गाबोननो गथायफैगोन दा बिमा ब'ग'बतीनो। दा बेजों लोगोसे जोङो बे बायथानि जे आइ आफा बिथांमोनहा मा मानिलांदों जोङो बेखौ बिथांमोनखौ होग्रोनाय जायो, बिथांमोननि मानिना लानायखौ। बेजों लोगोसे बे जोब्बासो जोङो रायजोनि जोंनि जा होनांगौ
जोंहा बिमा ब'ग'बतनो बेखौ जोङो होनाय जायो आरो बे जों माब्लाबा माब्लाबा नुनो मोनो बाथौ धोरोमनि मानसिफ्रा जेनेबा सोरबा कालिखौ फुजिनाय समाव नाथाय बाथौ धोरोमाव बेफोरबायदि कालिखौ ओमफ्राय फुजिनाय बिदि माबा गैया होननानै बे समाव जोङो बै जोंनिनो बिमा बिफा गोदोनि समाव बेखौ जोङो बिमा ब'ग'बतखौ जोङो खालि होनो दा जोङो बर'आव बेखौ ब'ग'बत होननानै बुङो ओमफ्राय बै समनि जोंनि बिमा बिफा एबा बिदा फंबाया बेखौनो दङ होननानै जोङो जोंनि आइ आफा रायजो राजा होनानै गारहैदोंमोन दा बिथाङा मानियाखै दा बिथां मानियैखाय जोंनि आइ आफा रायजो राजा रोमजाग्लुंनानै एसे बिपदा बरहा जानानै दा जोंनि बिमा बिफा बिथांमोनहा दा बेखौ बरायनानै बाहाय थान होनाय जादों आरो दा बे थान होनायावनो जों दासिमबो बेखौ फुजिनानै एसे लाब मोनगासिनो दं आरो मोजां रोखोमै